होबाय सानाव मख'बाय आरो। हेल' लोगोफोर, आंनि गोदान भिडिअ'आव नोंसोरखौ बयखौबो बरायलायबाय आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ न' मावनायनि बेलायाव जानाय नङा आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, आं मा खालामनो नागिरदों नायलांबाय थादो आरोना भिडिअ'खौ लोगोफोर। मानो होनना बुङोबा आं दायो न'नि बागानावहाय दङ आरोना लोगोफोर। आङो नैबे मोनसे मुलिखौ लानानै फैदों। बेखौ मानि थाखाय लाबोदों आङो नोंसिनो देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर। आरो मा बिफां गायदों आङो दायो, बे मुलिया मानि थाखाय आं बेखौ नोंसिनो देखायलांसै आरोना लोगोफोर। स' लोगोफोर, बे मुलिनि नामा जाहैबाय नै नोंसोर नुखाबाय गोजौआव नै सेमिस्टार आरोना। बे जाहैबाय खुसेंग्रा थैनायनि आरोना लोगोफोर। आं कक' बिफां गायदों नालाय लोगोफोर, दायो कक' बिफांखौहाय फांथामसो हरफायदों आरोना दाख्लै खुसेंग्राया। माने एकदम गुदियावनो थलथब होखादों आरोना लोगोफोर। माने खिलिफिनाबो मायाबो एकदम उसुबिदा जायगायावसो अरस'खायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय इसेबां दामनि बायनानै खुसेंग्राया फांथाम गोजों अरस'बाय। दाख्लै मोनायाव एकदम उन्दुनो ओंखाराखै आरोना आङो। इसिबां दामनि बायनानै खुसेंग्राया बेबायदि अरस'नांगौबा मा जागोन सानबाय थानानै आङो मुलि मोनगोन ना मोना बेखौ गोसोखांबाय थाबाय आरोना लोगोफोर। आं ओमफ्राय अखानायै थांबाय आङो लायबाय, नै बे मुलिखौ मोनबोबाय आरोना लोगोफोर। दाख्लै नायखांबाय आङो रिजाल्टखौ आरोना। रिजाल्टआथ' मोजाङानो जादों। माने दैजों लगायनानै गुदुङाव लुना होनांगौ आरोना। गावनो थमब्लेट बारननानै फोद्दा खांग्रांफैखायो आरोना लोगोफोर लोगो लोगोनो। दसे उनाव बिदिनो 2-3 मिनिटसो थानानै ओंखारनानै फोद्दा खांग्रांफैखायो आरोना लोगोफोर गुदुंनिफ्राय ओंखारनानै। स' लोगोफोर, बिदिब्ला भिडिअ'खौहाय नायलांबाय थादो आरोना। आं दायो बेखौ दैजों लगायनानै लाग्रोसै आरोना। बे मुलिखौ नैबे मुख्रासे होयोबा माने दैखौहाय 5 लिटारसो होनांगौ आरोना लोगोफोर। दे लोगोफोर, अब्ला बिदिबा भिडिअ'खौहाय नायलांबाय थादो आरोना लोगोफोर, देखायलांबाय थानोसै। दायो आं लगायनानै लाग्रोसै बेखौहाय बे बाल्थिङावहाय आरोना। नै बे मगआ 1 लिटार जायो नालाय, आं बेजोंहाय लुनानै लाखानोसै आरोना। आं दाख्लै माखासे होखाबाय आरो ओंखायनो दिनै बारा होला, एसेल' होनोसै। एसे दंबावो नालाय खुरबावदों। बेखौ दोननोसै माखासे। दैयाव होनाय लोगो लोगो गुफुर जाजोब्बाय आरो। लुनानै होनोसै, नायलांबाय थादो आरोना लोगोफोर नोंसोरो। नै बे दहायसो गायनाय आरोना लोगोफोर। बे ओरै साइड दङ नै खुसेंग्राया बेनो। ओमफ्राय मोनायावसो ओंखारो नालाय खुसेंग्रायाथ'। मोनायाव ओंखारनानै अरफायनानै गुदुङाव बोस'नो आरो। र' नोंसोर बेथाफोर नायबाय था नै लोगोफोर, अबेबा थमब्लेट बारनानै थैफैयो आरो। ओमफ्राय अबेबा गुदुं सिङावनो थैयो आरोना लोगोफोर।
नुबायना लोगोफोर नै बारनबोबाय नै थैनोसै बेयो बारनखायो आरो थानो हाखाया गैला थैबायबो नै थैबाय दा खांग्रांखाबाय बेरा नै नुबायना लोगोफोर नै नैबेखौहाय नै दाख्लै लुनानै फोथेबाय आङो ओमफ्राय बे साइड दंबावो नालाय बेखौ लुनानै मोनायाव ओंखारनानै सालाफ्रा गैला खांग्रांलाबाय नै नुबायदा फोद्दा खांग्रांखाबाय नै गैला बे थैबाय साला नोंसोर एफाग्राब दामि बिफां गायनायखौ अरस'ना होग्राना मानो अरस'ननांगौ अरस'आबाथ' बेफोरबायदि खालामजानाय नङामोन नै थैबाय दंबावोसो नै नोगोद खुसेंग्रा दंलै लोगोफोर जोंनि जायगायाव आं बे हाग्राखौ माने मुलि सारनानै फोथैजोबनोसै एसे लांदां जाबा बांद्राय थानाय नङा बायदि मोनदों आङो हाग्राखाय बिराद दं खुसेंग्राया नै लुबावबाय आं नै अबेबा ओंखारस्लाबनो हाया गुदुङावनो थैनानै थाबोयो आरो ओमफ्राय नै अबेबाथ' एकदम थमब्लेट खारनानै फोद्दा खांग्रांखायो गोलाव जाबाय नुबायना लोगोफोर अरोबो अरो खिजानो एफाग्राब हाग्रा दं मानसि गायनाय बिफांखौसो अरस'यो आरो बे जिनिसा ओंखायनो रागा जोंथावा माबो जोंथावा नायलांबाय था आरोना लोगोफोर थेलायनानै थाखायो बेयावबो दंना जानायावबो गुदुङानो गैया नैबेयाव दङ थेलायनानै दङ नै आरो नै लोगोफोर नैबे मोनसे फरमुला आरोना खुसेंग्रा अरफायनो हायैनि आरो माने बेखौबो दाख्लै अरफायजानानै एकदम सानै साननानै बेखौहाय मोनदों आरो आंना लोगोफोर माने बेखौहाय नै खख'आ बिफाङाव सोना होयो आरोना मोनायाव सोबाय सानाव बख'बाय आरो खुसेंग्रायाथ' मोनायावसो ओंखारो नालाय बिलिफाङाव जै सान हाबबाय होनबाथाय बेखौ सोबाय आरोना लोगोफोर खख'आ बिफाङाव ओमफ्राय सोरांबाथाय बख'बाय आरोना नै लोगोफोर नायदो बे जाहैबाय ओरैनो दै बथलफोर थाव गोथां बथलफोर आरोना लोगोफोर बानायनो हायो आरोना खुसेंग्रा गोनां जायगायाव माने अरफायनाया एसे सेफ जायो आरोना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला नैबे जायगायाव अरफायखायो नै डाइरेक्ट खेनसेयैनो गैलाबो ओमफ्राय खिलिलाबो बेयो बेफोरबायदि बिलाइखौ अरनानै लांबा जेबो नङा खेनसे नैबे गुदियावसो होखायो नै जेबो जाखाया बेनिखायनो बे टेकनिकखौ बाहायदों आं दाख्लै आरोना लोगोफोर नायदो नै माने बेखौ हासिबाय आरोना हास'ना लानानै बथलमोन बेयो दै बथल ओमफ्राय बेखौ नै ओरै खालामना होबाय नै
नै बेखौ मोनाबाथाय सोबाय आरोना माने नैबे गुदि गुदियावसो अरफैयो नालाय खुसेंग्रायाथ' ओरै फैनानै जेनेबा ओरै लांदां ओरै हाग्रानिफ्राय ओंखारबोबाय मोनायाव नैबे गुदियाव अरस'बाय बोनानै लांबाय आरोना। ओंखायनो आं नैबे टेकनिकखौ बाहायदों आरोना लोगोफोर। मोजां मोनगोन ना नङा नोंसोर कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। माने बेयावथ' बे गैला, बेयाव अरनो मोनला आरोना, बे होथेजोब्बाय नालाय। आरो बेथ' ओरै गाखोखानाय नङा, बेयाव गाखोनांगौआबो पसिबोलखा आरोना लोगोफोर, आनपसिबोलखा बेयाव गाखोनांगौआ खुसेंग्राया गाखोनो हानाय नङा आरोना बेयावहाय। बेनिखायनो बे टेकनिकखौ बाहायदों आरोना लोगोफोर। नोंसोरो माबायदि मोनदों टेकनिकखौहाय? आंथ' इउस खालामनानै एसे सेफ मोनदों आरोना। दाख्लि अरस' उनावहाय आङो सानै बे टेकनिकखौ बाहायदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेनिफ्रायनो नै दा गैया आरोना, सेफ जादों एसे। माने बेखौहाय सानाव बख'नानै दोननांगौ आरोना लोगोफोर, मोनायाव सोनानै होनांगौ। सान हाबबाथाय सोबाय आरोना, खुसेंग्रा मोनायाव ओंखारो नालाय। नङाबा बिफाङा गाज्रि जागोन आरोना सोनानै दोनबाय थायोबा। बेनिखायनो मोनायाव आं बख'यो। ओमफ्राय नैबे बिलाइखौ ओरै खोबफाजोबनो नाङा, नैबे गुदियावल' आरोना, माने बे गुदियावसो अरो नालाय।